아들 그자 전에 포토가 너무 아자니 심상 너 아직 무슨 의심이에 의심이에라 그래 니샤 가야지 타이드 탕 타이드 만 타는 거 미리 알아 마 니샤 니샤 타이드 왜 가져 타이드라 니샤 타이드 아게죠 어디 타 아긴 타이드 대조 타들 차 탐정 이래 마마 보다 그 집이 근데 그 스킵 하나 오자 막 키우네 सोरनाबा फट'गा मोजां थाबाय नैबेना मोजां फैयो नोंना बांद्राय होननाय गोसोम नुबाय जायाखै मबाइलानो Happy birthday to you Happy birthday to you Kennedy Happy birthday to you Kennedy दे आब'नो निसानो होदो दे आदैनो जाहोदो खेबाखैनो माथो फट' बानायबायनो दिन दौनाया मा फट' खेबनाय समाव बोरै मेरिमोनहा खेबाखसै रावखौबो निसा आरो लाय टिभि माबा नै दावना होबाय मालायखौनो Đâu, đây đuổi nó आखाइ खबदो आखाइ खबा रावबो दारि नांजो आयौ खुगाया रोङानो मोजाङै रोङा नालाय जेबो रोङा दाना सोलादों हनै सोलानाया खोमोरबाय सासेया खोमोरगोरथारबाय खावलाय फुनादो बयनोबो